खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सय माजियाव जे फरायनाय महर लानोसै नाफोर दा मुगा हिनफाय ब्लग्सखौ फुरा जोबासिनो दंमोन जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो दुगैखां लोबखां आरोना सोनाफोर खर' माथा साथा लोबलांजोब्बाय एकदम साफाय आलारि बाथिबो फोजोंनानै लानो हाबाय ओमफ्राय जाखिनि गोदिमोदै दं सुस्रांनानै लानो हाबाय देहायाबो दिनै एसे मोजां मानो होनबा मैया सानसे फुरा रेस्ट लानाय बायदियानो जाहैबाय गथा गथि रेस्ट मोनाबाबो मोनदों बिदि जेबो हेभि खामानि गैला नालाय ओंखायनो एसे दिनै एसे साबसिन मोनदों आरो थेवबाबो नै मबाइलफोरखौनो बारा टाइमनि इदि एक साइडथिं हमबाय थानो हाया दसेनो रुवायलाबायो आरोना माने ओमफ्राय नायदो आखायाव मा दं खिचुरि आरोना सोनाफोर गोजांसो मिनिनानै थैगोन मैया मोनायाव खिचुरि जादोंमोन नालाय ओमफ्राय जाजोबनो हायाखै बिथाङा कफिफोरखौ एसे बुरजाद्राय हाद्रायदों ओमफ्राय सानजोंनो संदों मैयाबो मोनायाव बिराद जादों जि गोथाव जादों मिलौलायनाय आरोना ओमफ्राय दाबो फुङाव गरम खालामबाय बियो ओमफ्राय मैद्रु मोनखाबायमोन नालाय मैद्रु एसे लाफालायोना खिचुरिजों मैद्रु आनकमन आरोना सोरबा जाफेरदों खिचुरिजों मैद्रु खिचुरिजों लाब्रासो जायो आरो खिचुरिजों मैद्रु आरोना गाहाबो जाबाय जाहैदों ओमफ्राय बोरै गारनो जि मोजां ना एकदम मोदोमफ्रुलायनाय ओंखायनो फुदुंनानै आराम लाथा खालामनानै दोनबाय नालाय बाथियाव खांबाय नालाय स्राय जानानै लानोसै सोनाफोर दाख्लै न'निफ्राय जै हाबदों मैया सानसेथोलो अन्दरावनो थादों देहा बायनाय नालाय ओमफ्राय दिनैसो ओंखारबाय बेलासि 4टा बारनानै आरोना एसे बेलासिनि आउटिं साथामल' मानो होनोबा दाखालै मा होनो रबिबारावथ' जोङो एबाकास क्लासखौ लानो हायासै फिसालानिखौ ओमफ्राय दिनै लिंहरदों आरोना बिसोरो 3:30निफ्रायनो लादों स' बेखौ लायथावथाव बेनि एसे सिगाङाव ओंखारबाय ओरैनो आरोना ट्रोप सोनानै ओंखारनो गोसो गैयामोन थावबो बारा थुमथुमा न'आव हाबसबाय थाबा बोरै जालायखौ हजम जानाय नङा होमबा आंना दा मोनायाव जानांगौआ एसे ओंखारनोसै आरोना स्कुटि बारल'नायजों एसे हजम जायो खोमा जोंनिल' एबसेन्ट नङाना मेला गथ'फोर एबसेन्ट जायो नालाय सम बेखौ लाफिनदों आरो आयै बे गेलेग्रा रुमखौ नुहुरदों नोङो केजि रुम ओइ नार्सारिनिफ्रायथ' ओंखारनो बायो आंनि फिसाया आरोना गेलेग्रा नुहुरो नालाय हाबसनबाथाय बोरैबा गेलेया मा गेलेजाया गेलेनो मोना मा बे खख' हमग्रा रुमसो बियो खख' हमग्रासो नों देनां खख' हमबासो बिदियाव हाबनो मोनो फैदो आदाखौ लायनोसै आदाया खख' हमगासिनो बैयावथ' थ'दो बाबुमोननि क्लासनिया 3 एबसेन्टमोन आरो दाख्लै रबिबारावहाय थांबाय बाबाया 3 एबसेन्टआव ओमफ्राय दिनै लाफिनबाय 3खौ आरो बेलेग क्लासनि 5टायावथ' सुटि होन्दोंमोन खिन्थु 15 मिनिट टाइम नांबावगोन जाहैदों ओंखायनो 15 मिनिट नेथ'बावदो होन्दों आरोना पेरेन्टसफोरखौहाय क्लियार खालामथारनानैसो हगारगोन आरोना आयै सिदा क्लास गनानै सनाफोर ओमफ्राय जोङो नै ना लांनो फैबाय आरोना दिनै लांगोन जोङो रुपसान्दा आरोना सालानि दिनै बेखौनो लांनोसै आरोना 100 थाखानि फवासेनि एसे बारा ओमफ्राय नै माने बिराद लकेल ना जागासिनो दङ नोंथांमोनथ' आं देखायखायोआनो मा ना जानाय जायो मा ना जानाय जाया ओमफ्राय जेबो मैगं थाइगं लायाखै बानलु लाबाय ओमफ्राय ना लाबाय आरोना नै लकेला ओरै दङ लकेलथ' होनो बेंगल साप्लाइ ना मा साप्लाइ मा बुजिबावनो नानिनो लानो आं मा सोर गिदिंबाय थानो नायबाय थादों नोङो हाबाब बेफोरावबो मा हाबनो दाम बारानिखौसो बियो फिसालानि जादा आरो फिसाजोनो हनै फिसायानो 30 थाखा नै केकआबो ओंखारबानो फैसा आरोना एसे बार जानो होननानै ओंखारबाबो जाया फैसा गैयाबा दा ओंखारखा नै बेफोरखौ लानानै आरो सासे लाबाथ' सासे मोननांगौ थांसै एबार आरो बेयावबो फैसा होनबायसिनो फैसा दंबा ओंखार फैसा गैयाबा दा ओंखार 200नि जालायसैलाय आनलिमिटेड इफोरबो जायो गारियाबो जायो बयबो जायो फैसायाबो आं सरनांगौ थैसिगोनलै लोगोफोर सेस स्रायनो सुनानैबो दोनखाबाय आंहा नै माइरं दैरं फुरा सुनानै दोनखाजोब्बाय ओमफ्राय बेखौ माजों जागोन होनोबा बै आमोल जाखानाय जाखोन्दा नैबे दं आरोना थारुन ना थास' होनो बेजों जागोन आरोना
फटाफट मावनानै लानो सानदोंमोन मा होनो थारुन थुरुन हानोसै सानदोंमोन नायदो ओमफ्राय बामसै बाथाबगासिनो दं आरोना मानो बाथाबबाय थानांगौ नों माखौसो मानलाया खनसे दे बिराद खम आरोना खुदुमला बाया जोङो ना दे माखौबो दे होना अबेनि इन'सेन्ट देखायलायदों दसे उनाव बिमाखौ अयथासार खालामगोन ओमफ्राय उन्दुबाय सिबाय फिसाया उन्दुनोसो एसे खेंखायदोंमोन आरोना ओमफ्राय ओरै जोंहा बाबा का हालवा आच्चा हालवा नङा दे आबा दे ओंख्रि नायहैनो ओमफ्राय ओरै थारमाने बिफाया जोंहा मन्दिराव थांनो होननानै थांखोना माखोथाय आसलि मन्दिरावहाय बेसेबां खामनानै गालांबाय आरोना बियो दा बेखौ नायथारनांसिगौ जाहैबाय ओमफ्राय ओरै एवफ्रामनानै गालांबायनो एवथारनानैबो गालांबायनो नैबेजों समायहोनोसो मन्दिराव थांखो ना मा थांखो सामब्राम गोजाबो गैयामोन सामब्राम गोजा लायनो होनलांदों ओमफ्राय आंनि आइडियाथ' मन्दिरावसो थांनो सानदों आङो जेरावसो थांदोला आं नायनोसै आरो आद्राखौ फिसालाखौ नायहोलां ओंख्रि नायहोलां बिसिनानिफ्राय सिखारग्रा गुसु मोनोना ओमफ्राय आरो खामानि मावबाय थाबा गरम मोनसैलै दसेनो सुथार गानाय दसेनो सुथार फुलाय आरोना आरो बाराबा दसेनो मुजाबो गालायलांनाय ओरैबायदिना दासान्दि प्रब्लेमा गोजां बोथोर हाबहांबायना उन्दुनायफोराव मजा मोनहांबाय आरो ओमफ्राय दै गुसुफोर आखायाव अरहांबायना आराम फ्रोम एवनानैहाय थौसि आख्लायखाबायानो आङो थारुनखौ आंहा मिन्थिखायो बे थास'खौहाय मोनखानायखा दाख्लैनो खावसे एवखांखाबाय नालाय दादागिरिफ्रा प्रभु मोनथिखायाबासो टेनसन जाबाय थायो आङो रुगोना रुया खिन्थु बियो दाख्लैनो बिराद मोजां रुइखादों नाजोंनो जादोंमोन खिन्थु बेबायदि रुपसान्दा ना नङामोन आरोना मा ना लाबोनानै जादोंमोनथाय लकेल नामोन आरो सामब्राम गुफुर देनाया जोंना रायजोफोरना अरजाला दा थारुननि गोमो रुबुजों हमनो हानाय नंला मालाय बिदिनो देरनानै गालांबायबा आंबो देफिनासैबा सोलाबलाय लांला आंबो फिसालाजों थांहां ओंख्रियाव थाहां गोदौथोंसै ओंख्रिनि हालोदा माबायदि जाखो एसे नायनोसैलाय थुफ्लेदों नोङो ए मोनखायोलै फैनानै थुफ्लेफैबाय मालाय सासेया बेलाय मोनबायानो नै रुबुसो आरोना थुफ्लेबा थुफ्लेजोबनो हायो खिन्थु एसे बिदिनो जानो लुगैयो दैया हरबावनांगोनलै माथो बाबा माला रानलांखो ना दै गर गोदौनाय दंखायो नाजों दैजों ज' हरनोसैलै मारगुलि थै जबथों एसे बेलाय माथो दा बन्द' खालामबाथाय जि लाथा जागोन बेयो दाख्लैनाबो बिदिनो जि लाथा जादों आफा मेगना जाथारला नामा उन्दु ओंखारनाया खयथा जाखो टाइमा आंना माबाया जाखाबायना लेसन 5आ लेसन 5 लिरदों नोङो लेसन 5खौ लिरदों लिरदों नुदां लिरदोंब्रा नायहैदो लेसन 6 आलाय 6आबो लिरबाय मोनसेल' लिराखै साबास मोनसेल' लिराखै उन्दुदो उन्दु ओंखारानो जालालायनो मेगना नोंखाया नोंगौ जाख्लाबायानो ओमफ्राय नै मावजि जाख्लानायसो जाख्लाबाय जानोसैब्रा माथो सामस लायाखै बुस्थुखौबा सामसा फिसालाया उन्दुबायानो गैया दुन्दिया दङ र' दुन्दिया खनसै आं
बरिया मोनबाय नै बन्द खालामबाय आरोना बन्द खालामखांनानैसो दुन्दियाखौ होबाय आङो दुन्दिया एसेलाय जादों नालाय जाबाय दुन्दियालाय आरो मा दुन्दिया गोथांखौनो जायोबा आरो बे ओंख्रियावलाय आरो माथो जाबाय मैया मोनायाव आरो दहाय फुङाव खैस्रि जादोंना दालाय सोरनाबा खिस्रि जाबा खिया मोजां जाया बेखौ रायदों आरोना जोङो खिस्रि जानानै ओरैबादि क्लियार मोजां खिदोंना होनदों आरोना बियो ओंखायनो होनदों खिखौ नों अननो ओंखारलायबाय नामा खिखौ अननो ओंखारलायदों जाहैदों गाव खिस्रि जानानै खिनायनि खोथा नङा नङा दालि खिस्रि सबजि लाव लाव संनाय ना बेखौ जाबा उदैफ्रा साफा जाखायो जाखानांगौ जों गेजेर गेजेर खिन्थु बिहा मालाय बिदि बुंनांगौ एकदम खिस्रि जानो ओरैबादि साफा खिदों साफा खिदोंबासो अननो ओंखारबाय बियो खिखौ जाथो जाथो बुंबाय थायो बियो अफ केमेरायावसो खिथायो मालाय साफा खिनाय सानाखौ जाखांबाय जोङो ओमफ्राय ओंखाम उखैयाखै नालाय बेयावनो बुंनाय जादों आरोना माने मोनायावबो खिस्रि जाबाय फुङावबो खिस्रि जाबाय उदैफोरा खिस्रि जालाबाय थाबाय एसे बोरैबा बुंनायनि थालाबाय थायोना ओंखायनो आरोना दसे थानानै जानोसै एसे जि खननांगौ दङ साफा खालामनानै लायग्रोनोसै आं दिनाव सादाखौ बेसेबांनि जायो नोङो खनथाम बांसो एसे एक्सट्रा नुयो नामा मेगना मोदाननाय जिन्जाबजों 6-7 बारसो जायो खोमाहाय फुङाव सा लोंखांनानै जायो आं नुनायानो आं खनबा 6 बारसो नुनाय मोनो आरो आंनि आन्दायावथ' खनबेसे जायो आं मिथिया खनथामल'लायनाय एकदम नंथारा आरोना सोरनाबा खनथामल' नंथारा The next morning. आसुरित घटना सनाफोर गुड मर्निं जालायबाय आरोना ओमफ्राय मैयाहाय दालाय एसे खाजि आरि जानानै खाजि माने ना एवनाय जानानै सानासुर फाजा जानानै ओमफ्राय दसे थानानै ओंखाम जागोन होन्दोंमोन ना रायलाय होनलाय दसेनो आहाबो फिसाजो गाबनायजों उन्दुनायजों फिसाजोखौ फुथुफिननायजों आरो बिफायाबो बै बिसिना मोनसेयाव उन्दुनानैनो माने दो थांनानै सनाफोर नायदो नै सोरांलायबाय मैया मोनानि ओंख्रि संनाया जेरै संदों ना थुख्राब्रै बिदिनो दङ आरोना नै एकदम ओंखामखौनो जानो रोङाखै सानैबो हराव आरोना फिसालायाथ' उन्दुखाबायानो जोंहाबो फात्ता गैयाना बिहा बै रुमाव सुहाबलायबासो 5 जाबासो फैनो रोंदोंनो आरो माने दिनै मानो हारसिं ओंखाम जाखो आंखौ मानो फोजायाखिसै सानबाय दा सिदा सिदि सासो फुदुंसै आङो गोदाब फुदुंनानै बेखौनो जानोसै आरोना थाबथां थिबथांनो खम जारलाहाय सनाफोरनि लाङाथा खानानै थाजोब्बाय बियो मैया रोसिल'सो हायखांनानै जादों आरोना साखिनायदों साखिनायनि प्लेटआबो ओमफ्राय नै मिनिनानै थैगोन बिदिनो दङ आरोना आंहाथ' सानदोंमोन बेथ' थारुनजों ना ओंख्रि जानानै दिनै थिगसे गरद बावसिगोन माने सानसे सिगांनि मोनायाव ओरैबादि गरदों सनाफोर आं एसे क्लिप भिडिअ लाखोमादों माने उन्दुलांनो हायासै नालाय ओंखायनो भिडिअखौनो एसे लाखोमादों आरोना आङो रेकर्ड खालामखोमादों शेयार खालामगोन आङो र' मासि गरदों बिफा फैजेननायनिफ्राय गरदाखैमोन दे सिबाय एकदम दिगदार गैथारामोन ओमफ्राय बेहाय हुलुस थुलुस मेंनायनिफ्राय बोरैबा लोखो फोखो मोन्दों खोमा उन्दुनाया बारा गिदिर नङा आरोबा बिदि आरोना ओमफ्राय आं एकदम हाया आरोना सहायनो हाया बोरैबा मोनो गरदनायफोरखौहाय आगोलनिफ्रायनो हाखाथारा आङो स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय